नोंथांमोना नुखाबाय फर्मुलाखौ माबायदि नोंथांमोना फर्मुलाखौ नुखाबाय माबायदि नोंथांमोना सम बाहायबानो जाबाय बेबायदि फर्मुलाखौ गासैनिसिमबो गुड मर्निं गिबियावनो खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव ओमफ्राय माने दायो समा जादों फुंनि 6टा ओमफ्राय ओरैबायदि गोजांदों दा बेबायदि गोजांनायखौ माबायदि खारहोनांगौ नोंथांमोननो एसे फर्मुला होनि आङो थ' आंनि फर्मुलाखौ लायोब्ला नोंथांमोना बिना एक्सारसाइसआवनो माने फुङाव सिखारनानै खारनोबो नाङा एकदम माने थाबायनोबो नाङा बिना एक्सारसाइसआवनो माने गोजांनायखौ खारहोनो हागोन आरो ओरैबायदि गरमगोन माने नोंथांमोना गस्लाखौ खुनांगोन कि खुखानांगोन आरो ना बिदिब्ला आङो फर्मुलाखौ बाहायनोसै नायलांबाय थाब्लानो जाबाय दायो आङो रेडि जाबाय no, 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 no. नोंथांमोना फर्मुलाखौ नुखाबाय माबायदि नोंथांमोना सम बाहायबानो जाबाय बेबायदि फर्मुलाखौ होमबानो नोंनि गोजांनाया no, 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 no. एक मिनिटावनो माबायदि माने आं गस्ला जेकेटखौ खुनो गोनां जाना फैदों दा हिन्जावफ्राथ' बिदिखौ सानफ्रामबो माने बाहायबाय थाखायो बे फर्मुलाखौ ओमफ्राय नोंथांमोनाबो सम बाहायनो हागोन आरो जुदि बाहायनो गोसोबा बेबायदि फर्मुलाखौ no, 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 no. थ' नोंथांमोना नुखाबाय माबायदि माने गोजांनायखौ खारहोनांगौ फुङाव सिखारोब्ला माबायदि मा फर्मुला बाहायनांगौ नोंथांमोनाबो एसे बाहायदो फुङाव सिखारोब्ला होमबानो नोंथांमोना गोजांनायनिफ्राय बासिनो हागोन आरो ना दा गोजांनायखौ नोंथांमोना गिनानै सोरबा फुङाव सिखारा सोरबा माने बिदिनो उन्दुनानै थाबाय थायो दा आङो माबायदि फर्मुला बाहायदों नोंथांमोना नुदोंना बेबायदि फर्मुलाखौ बाहायबानो जाबाय सिखारग्रो मोना होमबानो नोंथांमोननि गोजांनाया एकदम माने गरमखांजोबगोन आरो देहाफ्रा गोजांनाया खारगोन दा बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोननिसिम गोजोन्थों जय बर' हारिनि